खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय गा 18 फरायसालिमा थाखो बर' फरायसा जथुमा आटाल टिंकेरिं लेबखौ जागायनाय जाबाय दानिया फैदो आबुं रादाबाव 8 सेप्तेम्बर खालारखालि सिमेन्टसापुरि गोजौसिन गेजेरारि फरायसालिमायाव 2019 मायथाइनि खुंगा 18 फरायसालिमा थाखो बर' फरायसा जथुमाखौ सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्टसापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादा जथायै लोगो नांना गाजा गोमजायै खुंनाय जादों गाहायै बे मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां खोरोमदाव औवारिया नुजाथिफैनाय जादों दानिया फै गाहाय आलासिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि गुबुन गुबुन बिथिङाव कारियार दानायावबो दिनै साबजेक्ट अनुसायै जोङो साखाफारा जानो थाखाय यूपीएससी आनजाद होनोबा सिविल सार्भिसाव थांनोबा जोङो गासिबो बिथिंखौ नोजोर लानानै टटेल क्वालिटी पार्सेन्ट जानायनि बावहाय मोनसे खामानि मावनांगोन गासिबो साबजेक्टनि नलेज थानांगोन गासिबो माने गावनि गियानखौ बेसेबां हायो एसेबां फेहेरनानै जोङो माने जुजिनायनि थासारियाव मोगा-मोगि जानांगोन आरो बिनि थाखायनो बेखौ थामथिम जानायाबो बे जोंनि सोलोंथाइ लानाय समनिफ्रायनो जों बेखौ आवगायलांनांगोन दा बिनिखायनो जोङो दिनै बे प्रफेशनाल अकिपेशन बायदिसिना खामानि मावहैगोन बे फारसे जोंनि सिमाङा जोंनि लुबैनाय बायदि जायालाबाबो जोङो बे समनि मोगा-मोगियाव जों बोजबनानै लानांगोन बेखौ आं खावलायबाय मेल दैदेनगिरिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि मा थाखो बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि गेजेरजों जों मोनसे माखासे मटिभेशनेल प्रग्राम जेरै देग्लायनि बायदि माय इडुकेशन माय फिउचार आंनि सोलोंथाइ आंनि इयुन बे आयदाखौ लानानै देग्लायनि खुंगा 18 फरायसालिमा थाखो बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि जा फरायसालिमा थाखो बर' फरायसा जथुम बेखौ खुंनाय जादों आरो इयुनावबो खुंलांबाय थागोन मैया 9 सेप्तेम्बर खालारखालि चिरांनि बुमकिपारानि जनता हाई स्कुल अटर टिनकेरिं लेबखौ बेखेवनाय जाबाय गाहायै बे लेब बेखेवनायाव गाहाय आलासि महरै इन्सपेक्टर अफ स्कुल मानगोनां जयफल सिंह ब्रह्मआ बेखेवफैनाय जादों दानिया फै गाहाय आलासिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव दा गंबा स्कुलाव अटल टिंकारिं लेबा दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो बेनि आवगायनो थांनाय बोसोराव जोङो बेंटलाव खुलिदोंमोन बेहाय जोंनि फरायसुलिफोरनि थाखाय जोबोद मोजां बेहाय बिथांमोना गावसोरनि जि साननाय हनाय नতুन इनोभेटिभ आइडियाफोर बे आइडियाफोरखौ लानानै बिथांमोना गावसोरनि प्रग्रामखौ खालामनो हागोन आरो लोगोसे गावसोरनि जा थिंकिं लेभेलखौ हायार आप खालामनो हागोन दिनै जोङो जनता हाई स्कुलावहाय अटल टिंकारिं लेब मिथियारिनिफ्राय मोनो बेखौ जोङो दिनै बेखेवदों लोगोसे बेहाय जोंनिफ्रायनो क्लास जाबाय एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों